र' बोखार बोखारथारखौ। दल' थादे दांनाङा दे। बैथिं मबाइलखौ साफायनो। दे मुलुगमा रानि। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Mulugma Narzary. Happy birthday to you. 3 बोसोर कमप्लिट जाबाय न रानिया? दे बेखौ बुंदो बिफायालाव। दे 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 नै नै। बिथिं। बिफान दौबाय। माबा। दे दे आइनोबो दौदो, आइनोबो दौदो। दे। जासो मानसिफ्रानो। आगदाथिं। दे आब'नोबो दे बैथिं हनै। दोनथ'दो आबै, बेखौ दोनथ'दो, आगदाथिं लादो बेखौ। दे आइनोबो दौदो, नोंसाइनोबो। दे आं दौदो। दे दे। दौदो दे। बिथिंसो दौनांगौ, बिथिंसो। आबैनोबो। आगदाथिं हमलाय, आगदाथिं हमलाय, आव। बिथिंसो हमनांगौ। आवसो सोला होबावलै हाखानानै। सोला सोला नों जा। दिसान दौदो। दिनै मुलुगमा रानिनि बार्थडे। दे दा जादो। दे र'। जोनोम सान। Happy birthday to you. दे हरदो दाना, आं एसे जानोसै। जिरायदो। मेंख्लं जाजोब्बाय दा, जिबिनो दौबाय। हाबाय थायो। गं मेनाना दारि मेनाना। दा ओइ सासे राजानोबो दौहरदो, ओइनो ओइनो सेंग्रानो सेंग्रानो। सोलाथारनोसै। सेंग्राया नाय। बारदेनि मुलुगनि। आरो बैनोलाय ओइनै। नै नै बिथिंनालाय मामा। आब' आगैहाय। मामा नैथिंनालाय नै नै बिथिं। दे आब' आगैथा। दे जोंहा फट' साफायदो, फै ओरै फैदो, बिफायाबो बुंबाबो खोनासंखाया। दे बिफा। बोरैबा बिफा। आं फट' साफायबाय थायो।